लागासिनो लोगोफोर गय फुलि हादानाव आरोना हादानाव लांगासिनो दायो थांगासिनो मालादार मोनबाय आरोना हेल' लोगोफोर आङो दा नै हादानाव गय लांसिगोन ट्रेक्टरजों हादान बबे जायगायाव लांनाय जायो 400 दाल दङ हादान मा जायगायाव लांनाय जायो मिथिया आरोना दा गाखोबाय नै लांसिगोन आरोना बबे जायगा हादानाव लांनाय जायो खबर गैथ'आ दा जेब्लानाखि खबर दै मोनो अब्ला खोन्थादो फनाव खोन्थाहरदो होनदों आरोना हानाया समायना जाबाय आरोना दा सौफैबाय जों नै हानबाय आरोना ओमफ्राय गायनोसैबो आरोना नै फसंजोबबाय मुरा गोजाखानाय नै गारिया स्टार्ट जायो नै खाख्लायख्लायावसो दोननांदों गोजौआव खालामजोब्बाय नै एसेल'सै अयथासार मुरा गोजा आरोना नै मुरानि आइना दखाननि एसे सोनाबजों जाय फैदों आं गय लाबोदोंमोन नै औ थांनो ओंखारफिनबाय आरोना नै थांफिनसै गारियाबो स्टार्ट जाया नालाय गोजौ दंफां मुरायावसो एसे सालायखोनानै दोननांदों नै बिराद मोजांलै हाया लोगोफोर आंबो उनाव खारबोनोसै मिलायबा